everyone, welcome to my channel. Nandun po rin ako Maya, कहाँ जा रहे हैं अभी? पौधा देखने के लिए। क्या देखने? पौधा देखने के लिए फ्लावर। ओए, पानी वाह hả? Oh nơi thằng bé ada lama road Mar gidir-gidir kak biling pera Mini ada minis dulu. Ichi angle ya ha दारू का बोतल क्या नजारा है क्या कर रहे हो घूम रहा है कहाँ जाएगा अभी ओके नै लोगोफोर जा गिदिर गिदिर खा बिल्डिंआ ओ माय गॉड जोंनि आसामाव नुफेराखै लाङो इदि इथिं लामा क्रस खालामगोन जोङो दायो माखो गुइ नार्सारि ने इयो फुलनि नार्सारि फुलनि नार्सारि बेयाव गैया दांलै आं बुंनाया इथ' माबासो दां मा फुल होनोमोन कागज फुल माबा इयाव गैया आं बुंनाया फुल नार्सारि आरोना गुलाब फूला ने बाद में खाएगा चलो आने के टाइम में फूल बागान फूल बागान गोजा नामा फूल बागान गोजा आयु डेन्जार खाले आयु पुना बायदियाव थाबायना बिल्डिं नै खैताला बिल्डिं जागोन इयो 35 फोर जागोन दां आयं वाव क्या नजारा है ये देखो गाइस ये एक बंदा है कहाँ का है नॉर्थ ईस्ट का पुना ऑन सिटी लोगोफोर बिल्डिंगफोरा जि गिदिर गिदिरखा मालाय हनै दुकानाव माबादों हेलो हाय पीछे तो देखो क्या पेड़ है ये इमली हाँ ये इमली का पेड़ है इमली का पेड़ हाँ हाँ देखो नजारा
क्रस खालामखांबाय जोङो बारखांबाय आरोना हायानो बेलेगसो माने हायानो बेलेग बेलेग कालारसो 27 माया कैसा लग रहा है बाहर घूमने के लिए आया है ना अच्छा लगा है अच्छा ना ये देखो ये क्या कितना गंदा है इधर मत जाओ ये देखो यहाँ पे ना लोग पोटी करके जाता है ना मिस्टर अमन तो जाना ये दायो रुमथिं थांफिनबाय थादों बिथिंनि गारिखौ ना गासैबो माबा ने मा होनो स्प्लेन्डार एक्टिभा माने स्टेन्डार्ड गारि सालायनायखौनो नुवा ने स्टेन्डार्ड गारि सालायनाय नुवा आरोना जोंनि आसामनिया बा बिमा बिफानिफ्राय खिरन खिरन बुम बुम नांखागोन बा क्या लेगा क्या लेगा क्या लेगा बच्चे उधर मिलेगा उधर आ जाओ आगे इस तरफ क्या खाएगा खाना है खाला मैं गथ'आ दिखाओ इधर दिखाओ दिखाओ कौन सा वाला फ्लेवर कॉफी चोको दहायनि लामाथिं फैफिनबाय आदा सोमखोर बाजिफोर नुबायना नुवासै बाजि नागिरनो थांदोंमोन आदा सोमखोरनि मोनासै पुनेनि सिख्ला लांफानो होनना सानदोंमोन दालाय बहा मोनबावनो देलाय मोनासै नामा पुनेनि सिख्ला नागिरगासिनो र' थांसान्दि ना बायगासिनो इयावनो ना माया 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 रो रहा है अभी ये देखो रोया है ना तू रोया है ना रोया है ई करके दिखाओ ई नीचे वाला भाङाबो दात दामि तुम्हार दात ना बायबाय हादों कौन सा वाला दे दो ये दे दो नाच के दिखाओ इसमें क्या क्या है ओरियो दिखाओ उसके बाद ओरियो जेली हाँ और ये क्या है दिखाओ वाह पॉकी ये बस ये तो मेरा है तुमने नहीं खाएगा बोला है ना एक से मेरा 3 मोसादों बा बा हो गया ना खत्म नहीं मोसागासिनो मालाय नै माया उठो उठो हो गया बाद में घर पे नाचो दिखाओ वाह खालांबाय मबाइल चार्जार बायना होदों नै लोगोफोर न' मोनफैबाय रुम मोनहैसिगोन मोनबायानो होनदो बैलाय बेनो बिल्डिंआ It's not a scam. र' रोङाखै इयो होदो
होमबालाय दरजाफोरखौ जोख्लाबो रुम मोनफैबाय लोगोफोर फाइनालि रुम मोनफैबाय आरोना स' आं भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होगोन स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय लोगोफोर